Kıyam götürmen sana. Mabişki sen de zanımın köbeği. Mabişki bir köbeği zanımın kö. Maya, direct kidneyफोराव नांहैबाय नामा गोसोआव? एखेबारे किडनि थासिंथ' आरो सोरां नाथाय नों बेवहाय मानो माया सोराङा बेवहाय फैनो मोनामोन माया आंखौथ' आरो नोंनि अननाय मोजां मोननाय गासिबो बेफोरनो लाबोबायना नोंनि सेराव आरोबाव एखेबारे माया नोंथ' केस खासैबा आंहाथ' डाबल केस जासिगोन ना नोंथ' आंखौ माने फुरा प्लेन खालामखाबायमोन आरोना गोजौआव सहैनो थाखाय नाथाय नायना माया नायलाय नोंनि सेराव गसंनानै दं आं दायो माने आंखौ एसेबांथो सैयाना नों माथो आंथ' एथ' सैथ्रायबो नङामोनलै नोंखौबोथ' अनोमोनब्रा नोंनो जानांगौ गासिबो होयोमोन माथो नाथाय मा होनबावनो आरो नोंथ' अननायनि काबिलबो नङाना मा मोनखो दाना गावनो बेबायदि जायगायाव थाफैनांनानै मा मोनखो नोङो मा सोरां बिदि रायलायबायल' थानोसै सोरां नाथाय बेफोर माबोरै जानो मोनखो माने नों एसे जारिना फैया मानो मानसिखौ नोंनि दायनिगिरि ना बियो थां सोरां थां आंखौबो एसे जारिना फैथां थां जेरि नोंसोर आंखौ गिगोन सानदों नोंसोरो नाय बे जेल खाना थानायाव फैनांदाबो गिनायाव गैया आङो गिया आं नोंसोरखौ रावखौबो बोरैबा खाफाल मोजां सोरां नोंसो बासिबाय आरोथ' नों बासिनाङामोन खिन्थु आरो बांद्राय मा खालामनो हानो नोंसोर बुंनाय देलाय आं माया नंखाय बाखाय जेल खानायावलाय आंखौ सानबेसे लाखिनो हानो नोंसोरो माया गावनि मायाजोंनो बेनिफ्राय ओंखारलांखागोन नायबाय था नोंसोरो नुदो सोरां दिरुंफोरा खामजोब्बाय नाथाय बोला थाङाखै दासिमबो बेनो जाबाय माया लाब गैया जेरै मा खालामनो नोंसोरलाय बेरे बुहुदा मानसिबा दांनायनाव एसे आयौ खम बोलोगोरा नोङो सोरां जम राजा लांफैहाङावबो थांबावासै नोङो मानिनांगोन नोंखौबो मिन्थिबायना मा बक्सबाय थादों मा खालामनो सानदों नोंसोर आंनि खाथियाव दाफैखा मिन्थिबायना आंखौ आखाइ दिखांनांगौबा नोंखौबो उल्था केस होबावगोन आङो नों आंखौ बेबायदि बुनो हायाथ' आंथ' पुलिसनावसो दोनो ना आं खोन्थानो हायो आरोना माया दासो नोंनि खर'खौबो बुखावनांबो दे नों फाफिसाला थैबाय आयौ बहाथ' गोबावनो एबा पुलिसाथ' पुलिस आंनिफ्रायबो एसे मोननांगोन ना सिखोना बाखिथ' उनावसो रायलायनोसै आं नोंजों थैनो रोंमारि नायखोना नोंखौ सोरां दे थुदो मा जाबावनांगौ जाखो बिदिजों दिनै बेबायदि होनना मोनथिबा मोजां जायोआनो साबसिनमोनलै आङो दाथ' दावरावसो जाबाय थासिगोन ना बिसोरो मेहेरखौबोथ' आरो मा बुंबावगोन दिनै आङो सानैखौबो अनोब्रा मानो अना जानो आंलाय ना सासेखौ बारा ना खम सानैखौबो समान अनो ना बुजियालै साला सानैबो गथ'फ्रानो बेबायदि मिलायना थानो हाबावगोन जानो बिसोरो बाबु बिफा मा जाबावनांगौथाय जुदि माथो मेहेरजों सानजों बेनोथ' बेखौनो सानगासिनोमोन आंबो दाजाबाबो दानख'बाबो सानजाब्लाबो जेबोखौनो मोनासै माथो आङो सासेयाबोथ' दा बिमा गैयाना बे मायाजों थाबनानै माथो रोंखो बेलाय गैखाया माया मा फोरोंदोंसै बेनोलाय ओमफ्राय बेबायदिजों थागोन जानो बिसोरो मोनसे न'आवनो सानैजों बादेलै सानबाय थाला आंबो जोंनाबो फिसाजो जाबानो जायोमोन ना जुदि मालाय इलिसायाबा बिदि दावराव खालामथाराना बेखौलाय आं मा मिथिगौ सोरां आंनि हाबा सानाबो एसेग्राब मानि बिदि नंखाया एसे रागा जोंदों आरो गाज्रि मोनदों अब्लाबो आच्छा दाथ' आरो सानैजों बेसो आंनि आफा बेसो आंनि आफानो मोनथिला दे आंबो मा जायो जाथोंसैलै मिन्थिनांगोन सोरां मिन्थियाबालाय बहा जानो बिमा बिफा जानानै जारौ बेफोरखौ दोनथ'दोलै माथो रायलायबाय थानोब्रा मालाय उनाव बुजिगोन बे ओमफ्रायथ' गथ' गोरलै नंलाना बिसोरबो मालाय सेंग्रा देरबायब्रा सानैबो ओमफ्राय सेंग्रा देरदों माथो बुजिनायानो खमसिनसो जालांनो हमदोंलाय आरोथ' आंहा मा गिनाय दंबावो मिन्थिबायना सोरां बिहामजोखौबा माबायदिखौ लानानै फैगोन उनावहायबा मा औ दानि गथ'फ्रा नुवाखै इसेबां थाब मानि दाबा आरो सोरखौबा फ्ल' लाबोबा मा जागोन देलाय जाम्बि बुङोलै
गाबागाव लाइफफ्रा माथो नांजाखो आंबोथ' आरो गोसोथोनायखौनो लागौमोन ना खाफालावसो गैयामोनब्रा न'निफ्राय डाइरेक्ट होखारहरखागोनसो आङो मिथिबाय बादेलै साना बेफोरखौ दानो ओमफ्राय नोंहाथ' मुलि जाबावनांगौ बावखोना माखो बावाखैलै मोनथिगौब्रा आंबो दसे उन्दुनोसै खोमालै आङो उन्दुनो ओंखारबाय दे होमबा थाथ' आं ड्रेस गानस्लायना फैनि सोरां दासो फैबाय आरो माबा आइया गुसिगासिनो ना दै गुदुं फुदुंना हैब्रबदोंमोन आङो दादि आजा नोङो दानो उन्दुबायबा आङो माथो लांफैला फैलाय उन्दुथ'वाखै जोङो दादि धुर मानो फैलायखो नोंलाय मानो फैखो नों मानो फैखो सोरां गथ' मानसिखौ बेफोरबायदि बुङो नामा नोङो गथ' रंजानायनि खम नङानो बियो हामा नङाना गोसोआव दुखु मोनो गथ'फोरखौ बिदि होनलाबायनाङा आंथ' पिकनिक दाथिनिसो दुखु मोनबायना दादि जायख्लङाबा दे थांदो थां नोंनि आइया लेंहरबायना लेंहराखैनो आं खोनायाखै माथो औ आंबोथ' खोनायाखै माथो दोनाथाय आंथ' नोंजोंसो उन्दुदों दिनै बेयाव मा होनखो नों एथ' दुस्थु गथ' माने दादिजों उन्दुनो लुगैदों जोंहा आजाया दे थाथ'दो सोरां दासो गोजाव फैदों नालाय नोंबो दादियानो फुथुला बायदिसो थायोमोन सिगाङाव आबा नंगौथ' आरो मोनथिबाय थाला दे उन्दुदो दे सोरां दे दु बाबु दु दादिया बाबु नङा माथो आंसो बाबु दानाथाय बेथ' बुलाय मांग्लाग्लासो मा होनबाय थादों नों गथ' आंखौ मामिजों थांलाय उन्दुनो ओंखारबाय आंखौ नोंसो थांगोन ना उफ मा जाबावगोन बेजोंलाय थाङा आबा जायख्लं दे उन्दुदो दे बाबा सना मानोथो थाङामोन नों बाबा मानोथो थानो आंलाय नोंसाला मोजांबा दंखायो माथो नों मोजाङाव फैबाय मोजां मोनबाय दे आरो गोसोआ नाथाय सरिलै आफा बेयाव थानो हानाय नङा आङो मा बुंलाबायखो नों सान जेखौ खोनादों बेनो आफा दाथ' आरो मायाबो गैखालाना बेबायदि हिनजाव बेबायदिनो जाखानांगौमोन मोजाङानो जादों नाथाय मोनसे खोथायाथ' मोजां जायासैना बे आइया बे मेहेरखौ मानो लाबोनांगौ बियो लाबोनो माने बेयाव मानो दोननांगौ बियो बापरे मा होनना बुंबावनांगौ जाखांबाय ओमफ्राय बेखौनो रागा जोंबाय आरो नङाबा माथो जानो देनाय नोंनि आगैसोना नोंनि नोंसालाया खालि आंल' मोनथिबायना आफा मा प्रुफ दं बे आंनि फंबाय होननानै सानैखौबो समान मोनोब्रा आङो माथो आलदा आलदा जानो देनायाबा बिदि बुंनो हामा नङाना हामा नामा जेबो मोनथियालै आङो बेयाव नाथ' बे थागोन ना आं थागोन बिदि जायो नामा रादेनाय बिदि जायाबा जायाबाबो जानांगोन मा होनना बुंबावनांगौ जाखोंलाय मा होनबावगोन देनाय बा आं फैनायनि सिगांनो माथो सोलिगासिनो बेयावलाय मा जागासिनोलै बावलाय महाभारत ना ड्रामा मोजां जानाय लोगो लोगो बिजोंसो रायलायग्रोबावबाय आरो नोङो ओइ बिफा नोंखौथ' दिनै नागारालै आङो मोजां जायानो मोजां मोनखोमालै आङो बा न'निफ्राय थांखानाय मानसियालाय मानोथो फैफिनगोनलै गोसोआ आंनि नङा मा नायजादों ओमफ्राय नोंहालाय जोंनियाव मानो फैदों हे जेसेबां नोंनि एसेबां आंनि ना माथो होनो बिफा सोरांना सासेल' फिसा दं आरो बियो आंल' मोनथिबायना बा नों बुंबानो जागोन ना बिमा जेरै ओरैनो फिसाना मा होनदोंलै नों आंखौ मा होनदों आंनि आइखौ बिमा जेरै ओरै फिसाना बिमा दाखुनि फिसा मा होनदों नों बेथा मा होनदों नोङो लांख'वाखै होनो मा जाबावनांगौ जाखो बिसोरजोंलाय सना जानाय नंलागोनलै दादागिरि साला आंनि आइखौ मा बुङा साला माया दाखुनि फिसाला नालाय फिसाला बुंखागोनथ' नोंनि जेबो जायगा गैया मिथिबायना गुन्दा साला नोंसोर सानसोरां बोरो अमा बैसा खालामनां नोंखौ बुख्रिखाना नोङो आंनि फिसालायानो नङा मिथिबायना आंसो साला मा जाबाय थाखो बिसोरलाय आंनि अमाजों जेलाव थाहैथों नोङो गुन्दा साला मिथिबायना
야 파식 살라는 거 아니야 Này, siapa masa bitaku? Này, ini hara hama bici? 야 이게 비고 이게 나가 피트라 지금 맞은 호로 파니양 비고 Macam nabi bitaku bal serang ngeri pidi hol tapi dina. Này, bapak sunaman berbagi kalamnya haman wana. Kalamnya masaku nih serhem. Hari masih hai bisiku. Maba murid siapa yang sani nopo. 너희 나이카 아이치나 주 플레이즈 끝나는 거 Video hamalnya apa? Agak sinau nih agak sih. 너희 능크가 플레이즈 끝나게 Sinau tu, nang dusau tu. Ada hama, aba sandi berbagi bunga agak kau nungan na. Agak kau nanggu sedap. 너희 능살 라군 다시 줄이 문집에 나 너가 망 거도 이해는 그래 Baju bunga serbu dengan aku, hah? Mer. Bangre barang dengan aku, mencibai aku tuh. Đây, berbagi bunga hama gaji batraku mencibai nama her. Nangifra desunku hamko biji bunga nunggu. 아니야 그 목시면 비어 Ada nunggu sana ba? Biji mana box nanggu nunggu? 농구 날래 농구 아예 아니야 바고 붙을 시름은 나비야 네, beber batraku lana iman biji dah rosalin nanggu nama sana sebita pungbaynya. Pinai ningnya? Ada pinai? Pinai babasan? Ada pay? Abi jam yopi. Sabai deh suri sabai deh, siri tak tuh. Gak tripin ba payare goto. Ada pay mana deh? 당할래양은 Gina ada apa sih na? Ada pay kabayang nunggu? Suri, mari kalam sama kunung le. Lagi sarapur? Kurang milim geja ipur? 매일은 동칼량나 그대 아야 멜라 바람 자하카드 Obla biji milim gana biji kamani mawa. Sing beta sunapur. Đây, gontung ada zobai sang nana olay. Gila, gontung makan kasih baso sebentar bayangnya. Toki tu tenane bida pungbai berbagi fulanya. Pogo ba, laja sini sire. Laja sih, sani be. Biba malai nungguwa, bida pungbayane biji sabai ada na. 아니 봉바이 마비즈 아니 비자도 농카타라 Nih, ada piatu bisa siapa na? Mari kalam mau berah, saya belum tahu dia. Gua aku tuh berbagai bisnisnya ada na. Masa saya betah di sini, mau sekali yang. Bung bapak mania berah, mari kalam mau na. Hei, nang kawasan, nang kuda biji purin tarak kemen hanya. Ada nang kubune, bahasa jengral nani bung naik buji abla. 에이 Bebajin kalam nang orang seku. Buji nanggu, apa? Sani kubu bung dikange. Buji nanggu na, berbagi kalam na nada roda sini. Kau jenggal isi si buji lain tanang gula, apa men? Mana nang bulai selai, 에이 잘해 잘해 이상한 리암 소리 전화 받고 버튼 나는 집에 나서 안고 많은 부드는 거 지금 거기나 아이 왜 부드는 거 잘 알아서 나 거기 나만 이게 되냐 하는 거 많은 부드는 거 Sani kubu bukan nangis seku. và serku bas lego min thangna kena makan nilai mifa Lalu cara gua, ang nih salah nungguan wajah kebele. dafa kamani yale min chena Beta sona, ada yang bertambah nama. Ada yang mami geran kulit gumna puisi, sanjung nama teh. la jabli bi jeng balan mar lening bu shi jam nang in jago bu wa chani ko bu dol dang le bifa no sans min chena Mana beta sona? kela nonga bu shi jab gen sans rang nonga nang Matan bona deh. gedang yai kun buli la rang lai ang thane min batu jai gam di thar ko mun liang ko bu ji na bifa Này, mehen, buat di tangan kelek ni. Malah dengan kamu kulit gumna be. Ma? Mehen, nuan tapi tangan cinta dengan mana, anga? biran mana bagus san chim nang Ma? dai mala supikan bunga hatwang jela figen figen Này, biji saya nama serba. Deh, neng lega persen tangan balai tang. Ambil tapi sini naza nawa, mesti baik. hey mommy that's my life ang ni mercy and who are you nang ni rules mani nang You are my beta sona. not my mom Nada, neng salah ke? Ambil yang hasil bawa kali lang baik. Tangan bagus sih kemendang serang. Daya afian dia lang tengsiman, nengku. Nang ali juri, nang thang kapan den, amun cuma nara. Mana nengku dokter abi perbaiki bangrai, zero meno tang labai nebada ada nalai. Saya belum ngali hambai nang tuh dah. Oh, lah bagi naik pilih lang ada. Gina ngali jam bela. Deh, balai tap tang deh. Feliz berapa gaman lengur pada sasiman, jenis seman lengur bau kuba. Dong aman izin tangkan yang nak kaman ifirku kalam zuk kawan saya mana. Mana sih double double biji lengur nang kuba. Thang nang pun cibra. Deh, balai. Tapi jangan dong tuh, ada ane bafi kena.